मन्त्री परिमल शुक्लबैद्यनि मैया खाफाल गाज्रिनि सानमोन। नलबारियाव 29 डिसेम्बर मंगलबार खालि बिजेपिनि फिसारमेन सेलनि मेलाव लांदां मासिनि सिगाङाव बिबुंथि होनो गोनां जादोंमोन बिथां मन्त्री परिमल शुक्लबैद्यआ। बिथांनि दिना मैया जोबोर गाज्रिमोन जानांगौ। बेखौ नुनानै सोंलु जाखांदों जे बिजेपि दोलोनि फारसे रायजोनि आसाया खमायदों नामा? नलबारिनि बालिलेसायाव खुंजानाय बिजेपिनि बे गेदेर मेलाव लांदां मासिनि सिगाङाव बिबुंथि होनो गोनां जादोंमोन बिथाङा। बिजेपिनि आसाम फिसारमेन सेलनि बानजायनायाव जानाय बे मेलाव सुबुंफोरनि बाहागो लायैखौनो बुंजायो। लारि लारियै थानाय लांदां मासि, नाथाय मोननैसोल' मासियाव सानैसोल' मानसिखौ जिरायनाय नुनो मोन्दोंमोन। राहा गैयैनि लांदां मासिनि सिगाङावनो बिबुंथि होनो गोनां जायो मिन आरो हाग्रा आबहावा मन्त्री परिमल शुक्लबैद्य बिथाङा। बे मेलाव बाहागो लादोंमोन जयन्त मल्ल बरुवा, फणीन्द्र शर्मा, एमएलए अशोक शर्माजों लोगोसे गोबां बिजेपिनि गोजौ बिबाननि बिबानगिरिफोर। আমি মৎস্যজীবী পড়ো আমি একেবারে মরণের যিটো বিচাৰে যেনেকুৱা বিচাৰে মই দিব ঠিক তেনেকুৱাই মৎস্যজীৱী মানুহ যিমানেই আমার ফণীদা গম নাপাব, কারণ তো ব্যবসায়ী মানুষ নহয়, রাজনীতির সংগঠনত থাকি জীবনটো কটালে তো গম নাপাব। কিন্তু আমার জয়ন্তদা আদি করে আমার যিসকল আমার বিধায়ক বন্ধু আপনাদের গম পায় যে যিমান ব্যবসা আছে পৃথিবীত এটা ইনভেস্টমেন্ট হয়। এই ইনভেস্টমেন্টে কিমান প্রোডাকশন আনিব, কিমান প্রফিট আনিব, এইটো অঙ্ক আগতে করা হয়।